बर' हारिमु इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे फिन बरनायहरनाय थाबाय। आंनो नोंथांमोननो दिनै बर'नि मोनसे गोनांथार आयदा बेखौ लानानै फैदों, बे जादों आमथिसुवा। आमथिसुवाखौ बर'फोरा मानो फालियो आरो बेखौ मानो गोदोनिफ्रायनो फालिबोबाय थादों, आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों। आमथिसुवा सानखालि बर'फोरा जेबो रंजानाय बाजानाय जेबो फोरबो फालिनाय जाया। बे सानखालि बुहुमखौनो सुवा जानाय एबा जि सुनाय होननानै बर'फोरा फोथायो। आमथिसुवा सानखालि बर'फोरा गावसिनि मावनाय दांनाय, हाल खदाल आरो गासै बिफां लाइफां दाननाय बेफोरबायदि खामानिखौ दोनथ'नायजों लोगोसे 7 दिन आमथिसुवाखौ फालिनाय जायो। आमथिसुवानि सिगांनो बर'फोरा गावसिनि दैखांना दोननाय माइज्लिफोरखौ गाहायाव बोख्लायना दोनो आरो बे दिनखालि माइज्लिफोरखौ बोख्लायाबा बेबायदि बर'फ्रा दोरोङारि बेबायदि फोथायनाय दंमोन जे गासैबो माइज्लियानो गला जायो होननानै बेबायदि फोथायो। आमथिसुवा सानखालि बर'फ्रा नाङै बिफांफोर बेन्दों बेनलाफोरखौ दाननानै स्रां खालामनाय जायो आरो बेफोरबायदि बिफां लाइफां दाननायाव बेबायदि दोरोङारि फोथायनायबो दङ। बे दिनखालि जाय बिफांफोरखौ दानोब्ला थाब रोदोमनो रोङा होननानै बर'फ्रा दोरोङारि बिसेसकरि फोथायनाय दङ। खालामनायनि गेजेरजों आङो फिथाइ सामथाइ जानायनि एसे भिडिअखौ आवगायलांबावनि, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। भिडिअखौ बारलाय बुरलाय खालामाजासे मोजाङै नायलांबानो जाबाय। आङो भिडिअनि फारसे आवगायलांनि। आमथिसुवानि मुङाव नै खान्थाल फिथाइ हाननानै जानोसै, बोसोराव खनसे नै। Yawwa masu kyau. हायावलै। खान्थालखौ नै आङो दानखांबाय, एबारावहाय जानोसै माबायदि टेस्ट दङ खान्थाला। नै गोथाव जासिगोन खोमालै। आमथिसुवानि मुङाव नै जोङो खान्थाल जानोसै। खान्थाल जाग्रा लोगोफ्रा गोगोम गिदिर गिदिर नै जाद' खान्थाला नै। आं खान्थाल लाबाय नै, आमथिसुवानि मुङावहाय दिनै खान्थाल जागोन। माबायदि गोथाव खान्थाला नायनि आङो। ओमफ्राय खान्थालजों लोगोसे आङो नै मा मा लादों, नै बेवहाय गस सिलि बाथोन देनाय नै, बेजोंहाय दिनै जासिगोन। खान्थाला बरियाब्रा जानो। गोमा लगाय बानलु राजा नोगोद जानानै आयौ। बरिया लगायलै। दिनैहाय आमथिसुवानि आङो थाइजौ खान्थाल फिथाइजों सोमोन्दो थानाय बर'फोरनि आङो दिनै बे फिथाइखौ दिनै जाबाय। गोबाव बोसोर जाबायमोन, दिनैहाय आङो खनसे आरोबाव दिनै खान्थालखौ जाफिनबावबाय। आङो गाइस दिनैनि बे आमथिसुवानि भिडिअनि सोमोन्दै आङो बेखिनियावनो नोंथांमोनजों दोनथ'नो सानबाय एबा बिदाय लानो सानबाय। नोंथांमोनजों फैबाय थागोन भिडिअ, इयुन भिडिअ आरो नोंथांमोनजों खनसे फिन लोगो मोनफिनबावगोन। बिदिबा बाय बाय लोगोफोर, जै बर' हारिनि।